10ता जानोसै सोर लाइभआव फैबावनोसै आंनियावलाय 10ता गाहामावलाय फैदो सोनाफोर फैदो सोरमोन आं बेखौ फिसा सिखार होदों आंनि लाइभआव रावबो फैयाखिसै आंनि लाइभआव जइन जालाय दे अरे खर'आ मानबाय एक्टरा थैबाय बोसोरसे जाबाय एक्ट्रेसखौहाय माबा खालामबाय एयारदास थांनाय खालामबाय मिथिबाय सोर बाम्पियार होननानै मिथिजोब्बायना बेनोब्रा बिनि एयारदास खोमाबाय बोसोरसे सोर खोमाखो बेनिब्रा सोर बैयो नाम गैया गुन गैया बैयो होनबाय जागोन नामा आबिया थैबाय होनलाय आबिया जंगलनिफ्रायनो ओंखारदोंब्रा बरफ सिंनिफ्रायनो गोथैयानो गावनि गोसोथोनायजोंहाय माबा खालामना दोनजाबाय बान्दि खालामना दोनजाबाय लाइभखौ गोसोखां ओमफ्राय सोर मिन्थियोबो सोर मिन्थियोबो आलदाफोर मिथियोब्रा होमबाबो खिथाला बेनो बे बावबाय नालाय एयारदास थांबाय नालाय बेना सासे फैबाय सोर फैखो कमेन्ट खालामदो आगै दिनै आधा घन्टानि थाखाय लाइभ फैदों 10:30 बा 10:00सिमाव दोनगोन लाइक कर दे कौन आया है मेरे लाइफ में मैसेज करो प्लीज 2 लोग आया है मैसेज खालाम मैसेज सनाफोर सोर फैदों दसेनि थाखायल' फैदों दे आं दैसा उन्दुनायखाय नै नोंगौ बैया माबायदि उन्दुनानै दं गेन्द्राद्रानो नै नै दैसाया उन्दुबाय माथो मेसेजबो खालामा सोर नायखुमादों होनलाय गुदलेलेखलाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ आइ साला जिबियारसो नायखुमागासिनो दं साला जिबियार बुरासो याय ह मबाइलानो गोलैबाय आंना जिबियार मेसेज हरदों जिबियारसो नायखुमागासिनो दं साला जिबियारसो मिनिहरदों लाइकआलाय सोर होगोन जिबियार होबाय खोमा दे दसे था जिबियार माबा जानायनि आंना टाइम बारायनायनि वाट्स टाइम बारायनायनि आरो सासेयालाय सोरथो नायखुमादों सासेया सोर सानै दङ दे मेसेज खालामदो सासेया अनस दाद खिफैबाय गासिबो बिदिनो मोनामब्रुं ब्रुं अनसाय स्टेटास फट' हाय आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ आं दसेनि थाखाय लाइभ फैदों आरो ओरैनो उन्दुनो ओंखाराखै नालाय ओमफ्राय नेटआबो एसे दङ नालाय ओंखायनो आंनाबो मोनामबायनो नोंगौ जा गेसाव खिफैगासिनो गासिबो बिदिनो खिफिनो गावनि खिफिनायखौ सि जोम सि सिङाव थानायनि न' गासिबो अनसाय आगै मा ओंख्रि जाखो खिथाहरलाय मा ओंख्रि जानानै उन्दुखो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ मोनाम मा होनखोथाय आगैया माथिनानै देन सबाइ दाउसो आयौ मोनायाव सबाइ जाबाय गेस जायोना मोनायाव सबाइ जाबा आंहाथ' जानो हाथाराहाय गेस जाथारो सि जोम होबाय आं माने खिफिया बाहेरायाव फैयैनि बांद्राय गोजांलाहाय दाना जाया मा जोंना लेबु जाफानांगौ गेस जायो आंहा मोनायाव सबाइ ओंख्रि जाबा जानो हाया आङो दालिखौबो खुनुरुखुमसो जायो र' अनसाय आगैना नोंना भिडिअखौ नोंनिखौ नायनाय जायाखै होनदोंला आङो दामानि जा बेस्थ'बो ना
मारै मोनबोआ नोंखौ आदायानो आयौ बिराद गोलाव काहानि जोंनिया थारमाने आगोलाव आं जेरा कलेज फरायो आरोना गसाइगाव फरायोमोन नालाय ओमफ्राय नोंदाया आंनि कलेज मेट माने क्लासमेट जोंहाय थास गेलेदोंमोन जाहैदों थास गेलेनायावहाय जायनो जेनो बेनो सासे सिख्लानि नाम्बार होनांगौ होननानै बुंबाय जाहैदों लोगोफोराहाय ओमफ्राय बयबो होजोबबाय जेननानै ओमफ्राय नोंदाया आंनि नाम्बारखौ मोनफ्लांबायनो सासे मानसिनिफ्राय ओमफ्राय दाना मोनफ्लांनानैहाय आंनाव फन हरबाय आरो रं नाम्बार जाहरबाय आंबोथ' सिनाया ओमफ्राय दाना हेलौ सोर नोंलाय होनहरबाय माबा हेलौ सोर नोंलायबो होनबावाखै आरो हेलौ आब' होनहरबाय आरो आंखौ बियो फार्स्टनो हेलौ आब' नोङो क'क्राझाराव थांनाया मानो दाबो सफैदिया आइया सिन्था जागासिनो दं होननानै रं नाम्बार जाहरफाबाय आरो नोंखौ मैयाहाय ओमफ्राय दाना आङो बिदि होनहरबाय नालाय सोर बिदि होनहरखो आंथ' क'क्राझारावबो थाङाखै बे रं नाम्बार जाहरखाथारदों बे सोरबा सानबाय आरोखि आंबो होनबाय औ थांगासिनो ब्रह्मपुत्र दिनै लेट ओंखायनो लेट जाबाय होनहरबाय आरो आङो रश्मि नार्जारि हेलौ आगै रश्मि नार्जारि आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय थेंक इउ मा ओंख्रि जाया ओंख्रिया मामा आलुजों टमेट'जों बाथोनसो आगै ओमफ्राय लागाव होनबा औ ओमफ्राय दाना मा जाखो आंबो रं नाम्बार जाहरबाय आरोना ओमफ्राय दाना रं नाम्बार जाबाय बिदिनो रं नाम्बार रायलायै 6 मास 7 मास जाबाय आरो रं नाम्बार रायलायलांबाय सानैजोंहाय ओमफ्राय सानसेखालि लोगो हमलायबाय आरोना ओमफ्राय दाना बे समावबो आंहा गोसथोनाय दंमोन आरो सासे कलेजनिनो ओमफ्राय दाना सानैबो बेबो लोगो हमनो फैबाय नोंगौ मैयाबो लोगो हमनो फैबाय दा बुहरथोंसैल' आंखौ नै दा बुहरबा थैखागोन सावनाय साख्लाब मासिबां मबाइल नायो ओमफ्राय सानैजोंहाय बे आंनि लोगोबो दंमोन आरो आंनि लोगोखौ होनबाय आङो बे सोंबाय आरो बे हौवाया सोर नों खिथु थाफानाया होनबाय आरो आंखौहाय ओमफ्राय आं होनबाय आंनि लोगोनि गोसोथोनाय होननानै थगायबाय आङो ओमफ्राय बे आरो आंनि गोसोथोनायाबो सासेयाबो सोंलायबाय बे हौवाया सोर नोंनि मबाइल नायबाय थानाया होनना सोंलायबाय आरो आंखौ बे आंनि लोगोनि गोसोथोनाय होनना खोन्थालायबाय आं बेनोबो सानैखौबो उल्था फाल्था खोन्थाना होबाय आरोना ओमफ्राय बिदिनो लोगो हमलायनानै माबाबाय आरो बिदिनो मेरला काहानि जादों मेरला काहानि जानायनि उनावहाय बांगाल दावरावआवहाय हाबा जाबाय जाहैबाय खोन्थाखाय लाजिबाय दा एक्सखौबो गोसोखांना खोन्थाबानोसै होनना रायबावगोनसो बियो दा मिथिगौ देन्जारसो उल्था मुगा जानानै उन्दुबाय नै मालाबा भिडिअ लाबोगोन आं जोंनि लाभ स्ट'रिनि मिनिहर गारबायहाय अनसाया दे लाइक होद' सोर दं साब्रै गोजोननो जोंनावबो थांबाय थायोमोन बियो सेंग्रायावहाय ओमफ्राय गामियावहाय जोंहा एसे बिदि गोसथोनायफोरा थांबाय थाबा माबायोमोन आरोना हमलायलायनाय बिदि जादों दख'ना बायनानै हैलायलायदोंमोन माबाया सानसेखालि ओमफ्राय मबाइल बायना हैलायलायबाय हेलौ बिनास आंनि लाइभ स्ट्रिम फैनायनि थाखाय थेंक इउ जइन जाफैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जानानै उन्दुखो ना उन्दुवाखै दाबो मामा अनसाय मालाबा भिडिअ लाबोगोन आं मोजांनो जेबार बुराया थांबाय नामा जेबार मा कमेन्टबो हरा जा गाजाखा जोंना गाजा माने दुखुबो दं आरो लाभ स्ट'रियानो जे मा होनो बांगाल दावरावआवहाय बेसारा गारि लानानै लायथारदोंलै आंखौ रिलिफ थानायावहाय आं मबाइलबो गैया माबो गैया जिबारा मिनिगासिनो दं फाग्लासो उन्दुवाखै दाबो थाबाय था वाट्सएप बारायनायनि लाइक हराखै सोर अबिनाश लाइक हरलाय जोंहा आगै अनसाय थांखो ना माखो अनसाय अबिनाश बिकास जों बिजों गोजा आंनाव फैनाया थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय दे होनबा थांनोसैबो अबिनाशा ना मा जाखो मा ओंख्रि जाखो अबिनाश होबाय आं लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गसाइगाव माला फैयो नोंहालाय अबिनाश
मालाबा लोगो हमगोन दे जोंहा शर्ट भिडिअ बानायगोन दे अबिनाश नोंनि केमेराजोंहाय दंलै मिनिनो ओंखारदों आं जोंनि लाभ स्ट'रिखौ खोनानानै मिनिनो ओंखारदों आरो रं नाम्बारसोमोन आरो नोंगुमैजोंहाय माने नोंदाजों आरो रं नाम्बारसोमोन बेबो थासावसो मोनबावदोंनो आंखौहाय थासाव मोनजानायसो ओमफ्राय बेनो मोनथायबाय खाफाला बेनोखामोन नालाय आंना गाव कलेज हाबा मोनबाबा कलेज खाथियाव थाहैबाय थायोमोन बियो बेसारा आंखौ जमैबाय थायोमोन बिनि थाखायनो क्लास लानाया जालायलायामोन आंहा ओमफ्राय एखमबा नै गानबा खालामलाय केन्द्रा बाबुना दंलै मिनिनो ओंखारदों खाफाल गोनां मा थासानो बेना औ थासानो खाफाल गोनां बेना माने जेनबा नाम्बार होलायनांगौ नालाय बे मानसिया जेनबाय नालाय आंनि कलेजनि लोगोआ ओमफ्राय नाम्बारखौ बेनो होबाय आरो ओमफ्राय बेहा दांबाय मोनायाव ओमफ्राय लोगो मोनलाय खालामोनबो माबाबायमोनबो सिम सोलायनानैहाय बन्द जालायबायमोनबो रायलायनाया ओमफ्राय आरो आंनि बे क्लासमेटनावहाय फन हरनाया सिमखौ लाना फैदोंमोन बियो आरो बेयाव लोगो मोनलायफिनबावदों सानैजोंहाय आं बे लोगोनि सिमखौ लाबोथ'दोंमोन बियो ओमफ्राय आंहा मिन्थियाना हर गेजेराव 12थायावनो आइ लाभ इउ लिरना हरबायब्रा बियो आंहा सानबाय मा आंनि लोगोआसो लिरना हरदों हाब आंनि लोगोआलाय मानो आइ लाभ इउ लिरनानै हरलाबायखो सानबाय आङो माबानि आरोखि जोंनि क्लासमेट बिराद लोगो आरोखि ना ओमफ्राय आइ लाभ इउ लिरना हरबाय नालाय बावखुंग्रि फेस्टिभेल लोगो मिट खालामसै दे इउटुबजों बबे इउटुबारजोंहाय बावखुंग्रि फेस्टिभेलाव लोगो बावखुंग्रिया माला मोनलाय एप्रिल आंबो लोगो हमो आंबो भिडिअ बानायो अबिनाश बावखुंग्रि फेस्टिभेलाव लोगो मिट खालामनोसै दे बबे इउटुबारजोंहाय बबे इउटुबार सोर बबे इउटुबारलै आं सिनायफेरा सोर थांखोथाय जिबेरा थांबाय नामा जिबेर थांखो नामाखो ना थाङाखै सोर दं अबिनाश दं अनसायाबो थांखो नामाखो सोर थांखो लाइकआ मोनथामल'नो बयबो लोगोफोरजोंहाय दे जागोन दे बावखुंग्रि आयौ बावखुंग्रियालाय बङाइगावसो नङा आं थांनो हाया फिसा उन्दै गोनाङाव थाङा आङो गसाइगाव बाजाराव फैबा मालाबा लोगो हमगोन आरो नङाबा जोंहा माबा जाखासैना नै सैथोफोराव मेला जानोसैना बेयाव फैबा लोगो हमगोन दे अबिनाश जोंहा मिथिबाय ओमफ्राय भिडिअ बानायगोन सोर थांखोथाय माबाया थांबाय नामा अनसाय थांखो नामाखो क'क्राझारावहाय क'क्राझार ओरै बङाइगाव खाथि जाखाबायना आं थाङाना दैसा दंना आंना दैसाया उन्दैद्रायो थांफेरनो मोनाखै आङो नों माबायाव मा होनो सैथोफुराव फैखागोन दा सैथोफुराव फैबा माबागोन मिट खालामगोन बिदिनो सानैजोंहाय भिडिअ बानायलायगोन मिथिबाय मा सर्ट भिडिअ बानायो नामा नोंलाय सर्ट भिडिअ बानायसै दे जोंहा ज'नो फेमास जानायनि आरो नोंना केक जाहोनो होननाया 1K जानायनि बुरु थिफिबावबाय बियो गासिबाजि अबिनाश आब'ना मा गामिमोनलाय आंनिया थिनालिनि खाथियाव नैबे गेवलांफुरि होनो माबायाव सारियालिनि ओरैहाय बे थिनालि गेस गोदाम खाथियाव जोंना सानराइज स्कुल खाथि रामकृष्ण मन्दिर खाथि दाख्लै रामकृष्ण मन्दिर अपेनिं जानाया बिनि खाथियावहाय खिफिबाय दा गेसाव गोजौ खिफिना होगासिनो दं मुसारि सिङावहाय गासिबो नोंगुमैया जोंनियानो फादार इन ल'आ माने नंगुमैया अबिनाश बुंखानि जाहैदों नोंसिना सथ' बुंखाना बर' बुंखाथाय ओमफ्राय बिसिनियाहाय सथ' बुंखा जाहैदों नोंसिनि गामिनि आगोलावहाय आरो ओमफ्राय
1992 ना 1993 1993 आवहाय नंगुमै जन्म जाबा बाव थाफैदों जाहैदों हा बायनानैहाय बुंखानिफ्राय जोंहाबो बुंखानिसोमोननो अनसाया थांबाय सथ' बुंखा नोंसिनाबो सथ' बुंखा उनु नार्जारि हेल' आगै उनु नार्जारि आंनि लाइभआवहाय जइन जाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय हेल' आब' फैलाय दसे रायलायनोसै दे मा ओंख्रि जानानै उन्दुखो उनु नार्जारि आगै ब्लु हो आब' आं ब्लु होफेराखै र' बिदि नोंनि माबायाव सेरबाय दा आयु नै माथो जाया सेरबाबो अबाव सेरो नै सेरबाय दा ओमफ्राय रिपर्ट ना अफाय सेरो नैबेयाव सेरोनदां लास्टआवहाय होनायनि दे जायोना जाया र' जादोंना जायाखैथाय ए जाबाय रोंबायथ' आंबो लास्टथाराव रोंबाय थेंक इउ आंखौ फोरोंहरनायनि थाखाय गैया आंनाव हनै मानसियानो फैया सानैल'नो सोरखौ साबसक्राइब बानायनो नोंलाय अबिनाश नोंखौ होनायनि दे र' जाबायना र'लाय अबिनाशखौ होनायदोंमोन आं देलाय अबिनाश मेसेज हरफिनलाय सिनायगोनदां ना अबिनाश नोङो आफामोनखौहाय आइमोन माबामोनखौहाय जोंनि आफामोनखौहाय जाबाय नोंसोर सानो उनु आगै माबा लाइक होदो दे मोनसे मोनब्रै जानायनि ब्लु होबासो सापर्ट खालामलायनो हायो औ आंनावहाय एक्सुवेलि होफेराखैना दिनैसो फार्स्ट टाइम नों फोरोंनानैसो रोंदों आरो आं लाइभआव फैबाय थानाय जायाना दैसा उन्दुनायखायसो नै दैसाया जा मोजां उन्दुखाबाय आं फिसाया ओमफ्राय नै सासेया मबाइल नायगासिनो मालाय मबाइल नायगासिनो दङ अबिनाश सिनायगोनदां ना फुंखानि माबामोनखौहाय माबा मा नामलाय थिजेन आफा थिजेन होनो गुमैया मबाइल नायगासिनो नामा मबाइल नायदों माबा सिरियाल नायदों मालाय माबा गोदोनि सिरियाल मा सिरियाल मोनलाय नों नायनाया मिंख' ओइ सिरियालनि नामा मा नामलाय हा खोन्थाबावासै सिरियालखौ मबाइल नायगासिनो उन्दुनो ओंखाराखै बेहा दाबो 10ता जालायलायबाय एपिसडखौ बुनानै नाय होमबालाय होमबानो फैयो सोर फैखो कमेन्ट हरद' अबिनाश थांखो ना माखो उनु मा ओंख्रि जादों होनदोंमोनलाय मा नाम खोन्थाहरलाय देनो माबा नामा मामा होनो बिफानि नामा थिजेन होनो आरोखि ना ओमफ्राय फिसाजोआहाय हाबा जाबायगोन ओमफ्राय फिसाला सानैमोन नामाथाय ओमफ्राय जोङो बे माबायावबो हाबा जाहैदोंमोन बे बुंखा हाथाइनि ओरैहाय बे सथ' बुंखाना बर' बुंखाथाय मिन्थिया उनु मानसिफ्रा लाइभ होलायबायदों आब' बेनिखायनो नोंनाव खमथार एक्सुवेलि आं लाइभखौ फैफेरखाया नालाय ओंखायनो आं राव मिन्थिया फैनो नागिरा ओमफ्राय आं आरो बयनिबो लाइभआव थाङो आरोना नोंनि लाइभआव थांफेरनाय जाबावाखै आं उनुनियावहाय बांद्राय खननै ना खनथाम थांनाय जादों आरो मबाइलखौबो नायनाय जायाखै दा माने रिसार्ज जोबनोसैलायनै 5 तारिखआवनो माबायानो 1.5 GB नालाय आंना सानसेयाव मानसिफोरनि भिडिअ नायबायबायनानैनो कमेन्ट हरबायबायनानैनो माबा जायो जोबजोबो आंना नेटा लाइभ फैनोनो थाया मोनाबाथाय नै हटस्पटसो लानांगौ जायो नों बुमिनावहाय बेनासो 2.5 GB ना हटस्पटसो लायो आङो थाया सानावनो जोबो बेलासियावनो जोबो आंना नेटानो 360 गोजाना बयनाबो बांसिन भिडिअखौनो बानायनो मोनाखै दामानि
मोजाङै खोन्था हरलाय दे प्लिज जोंनि न'आ बे दादा होनो ना दादाखौ सिनायना सिनाया उन्दुसां दाउआ लांमारनांगौ दाउआ लाबफा गथ' गाबोन दाउदैया 10टा लाबो 19टा दङ दाउदैया सानखाबाय आङो ओमफ्राय 10टा लाबो नोंस्रा 9टा लाखि नोमा दैथाम नों दैथाम नोंबो दैथाम ओमफ्राय आं 10टा लाबो दाउदैया उन्दुदो गुड नाइट दादा होनोना हिनजावा थैबाय अबिनास दाखालि एसे गोबावसै आइसिडेस ना अफायबा मावोमोन ओमफ्राय दा फिसाजो मावबायना बिनि जायगायाव फिसाजो सानैना बिस्राजोंबो न'खरनि जाथारो ओमफ्राय र' बोरैबा नाम दंमोन बावजोब्बाय आङो दादा होननायखौ आं गोसोआव दङ भारतबो होनो भारत दादानि नामखौहाय भारत आयौ सेल्फि स्टिक आयौ फाफिसो नै बोरैबा गोलैलाबायो उनु थांखो ना माखो आयौ बोरै जाखो बेलाय दासो मिन्थिदों आं गुदनो अनसाय उनु जिउ माथो ओंख्रि जानानै खावब्ला नोंलायनो उनु होननाय मा ओंख्रि जाखोनो अनसाय स्टेटासा सोंहरदों खिथाहरद थांबायसो होनदां उनुआ थांबायगोन सिनायबायना अबिनास ओमफ्राय बे बै बारावहाय बोसोरसे ना बेसेबां बोसोरनैसो जाबाय हाबा जों जाहैदोंमोन थाङाखैनो मा ओंख्रिनो उनु खिथाहरदों हनै बे गितानजलि होनो फिसाजोनि नामा नोंगौ खोमा मोदाय गाखोयो होननाय खोनालाबायदोंमोन आं आगोलावहाय माबानासो मोदाय गाखोयो बै सासेनासो मा नाम होनोमोनलाय थिजेन आफा थिजेन होननायनासो सेखादानिनिसो नों सोर सेखादानिनि आं ना सोरखौ होनदों बुजियाखिसै आं उनु जिउनो मालाय अनसाय स्टेटास गाबज्रिगासिनो दंथारो उनु नोंखौहाय उनुना बयफ्रेन्ड दंखायो नोहाय ना अनसाय स्टेटासानो जाखो बयफ्रेन्डआ जागोनबो अनसाय मिन्थिया हसिया बिकास नोंनिखौ भिडिअ नायना सापर्ट खालामबाय आंनिखौबो खालामफिनदो थांखो ना माखो गथ'आ बिकासआ आंनि फंबायसो दे उनु आंसोलैनो सोर आंसोलै जाखो माबा सोरलायनो आंहासो सेखादानिनिसो होननाया नोंसोमोन ओमफ्राय अनसाया आंसोलै होनखो बेना हिनजावा सेखादानिनिमोन ना माबाना थैनाया ना सोरना मोनसे हाबा जादोंमोन बाव हाबा जाहैदोंब्रा जोङो बुंखा हाथायनि गोजौजों फैबाय दा लामा गेजेरजोंहाय ओमफ्राय एसे ओरै गाहायाव ओंखारबोला ओरै दालां मोनबाय सानजाजों थांबा ओमफ्राय ओरै माबानि साहा सिदा फैबा बेयाव न' मोनबाय प्लास्टार मानि सिथ्लामोन बिसिनाव हाबा जाहैदों जोङो अनसाय जिउ सना जोंहा दाउ बयलारजों टमेट'जोंनो अनसाय खोनासं ओंख्रिया रश्मि नार्जारि नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आं गुड नाइटनो उन्दुथारसैबो दानो रश्मि मा ओंख्रि जानानै उन्दुनो नागिरखो दानो खयथा जाखो एक्सुवेलि आंबो उन्दुबायमोन दाबायदिबा एखमबा दिनैसो उन्दुवाखै आं अनसाय उनुना हिर'आनो फैद' उनु थाब-थाबनो जोंनि खाथियाव ब्लग बानायलायनोसै जोंहा भिडिअ बारा गोजान जाखायाना बिदिनो 1 घन्टा पार्सनेल गारि लायोबा 1 घन्टानि लामा नों फैगोनाव साबा दङ ओइ जिबेर थांखो ना माखो नोंलाय नोंखौ माबा उनुआहाय माबा खालामदोंनो बोरो अबाव सेरोमोनथाय जायाखिसैलायलै नै आंनि हिर'आ अनसाय नोंनि हिर'आ अनसाय र' आं बोरै अनसाय जाबाय नै जाबाय अनसाय नोंखौहाय आङो ब्लु होलायबाय दे होनायबाय आङो प्रदीप नार्जारि हाय आगै आंनि
मा होनो लाइभआवहाय जइन जाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिम। मा ओंख्रि जानानै उन्दुखो आगै? टाइमाथ' जाबाय 10ता 10 जाबावबायसो टाइमाहाय। नै मालाय रायलाय रश्मि नार्जारि उन्दुबाय खोमा। गुड नाइट आगै रश्मि नार्जारि। दसेबाबो टाइम होफैनो थाखाय थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। अबिनाश मा होनदों? ए बाव जोंनि गामिनिनो बियो दा डिलार मावो बियो। आङो आमाय जायो भारतखौहाय। ओमफ्राय जोंनिया न'आ नै बे बुंखानि सासे जोंनि न' खाथियावनो दंफैबावो बोराय बुरि नैबावहायहाय। ओमफ्राय बिसिया नार्स मावो हो। ओमफ्राय बिसिया फिसा मोनाखै खांदोंसो। ओमफ्राय दा गामियाव थायो जोंनि न' खाथियावनो बिसोरो। न'खरसे बारबानो मोनो बिसोरबो बुंखानि। फैबाथाय हाबफैयो जोंनावहाय सम सम बिफायाहाय। स्कुटार बोराय सालायो बिफायाहाय। ओमफ्राय फिसालानि नामा पंकस ना बोरैबा नाम होनो। पंकस बेखौ सिनायोना सिनाया? बिसिनि न' खाथियावनो जोंना। सोर सोर दं जाखो? प्रदीप नार्जारि मा ओंख्रि जानानै उन्दुखो खिथाहरद' आगै। लाइक हरदो बाल प्रदीप नार्जारि आगै। बोरो सेरबाबो नाङा नैहाय एखमबा रोंलाय लांग्रा आहा बिदि मबाइलफोरखौ माबाफोरखौ। बोरो माथो सेरबाबो नाङा ब्लु खालामनो नागिरबाबो अस्थासो मबाइलानो। नै माबा गल गलसो जाबाय थाबाय मारै जाखो? मा ओंख्रि आब' नोंस्रा? जोंना ओंख्रिया माबासो आगै टमेट'जों आलुजों बाथोन संदों। बिहाव संदों दिनैहाय। आहा गदों बिहाव संदों। दैसाया गाबबाय थाबायना। गाबबाय माने मोनाबाथाय बिमाजों थानो नागिरो। ओमफ्राय आफायाहाय आइ संनो नागिरदोंमोन ओमफ्राय गाव संबाय। आयु हाय सिस्टार आंहा दासो बिनानाव आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंनिसिम आदा दिदोम। आंनि लाइभआव दिनै फार्स्ट टाइम जइन जाफैदों नोङो। मा ओंख्रि जानानै उन्दुखो आदा दिदोम? अबिनाश नोंसिनि न' खाथिना सामायजरानि बिसोरो? ए माथो बुंखानिसो होनोलाय सामाय जरानि ना मानि आं मिथिया। बोरायबाय मानसियाहाय जोंहानि बिदाव बायदिखा। नेट नाङाबा गल गल जायो। नङा नेट नांदों हो। आयु नोंगुमै ओइ उनु ओमफ्राय मामा अबिनाशाथ' साबसक्राइब दंखायो। उनुआ दंना गैयाथाय? ओइ आङो नंगुमैया मेसेज हरदों हो बेखौ ब्लु खालामना होनो नागिरदोंमोन। सेरबाबो जागाराङा नै मारै जाखो? जाबाय र'। नंगुमैनियाव सोर सोर साबसक्राइब गैया साबसक्राइब खालामना होदै प्रदीप नार्जारि जेबि ब्लग्सखौहाय। कमेन्ट हरलाय गेन्द्रा कमेन्ट हरबालाय खनसेबाव। आलु बिलाहिसो आब'नो आलु बिलाहि। जोंनि बायदि एखे जोंनि ओंख्रिखौसो खावदों नामा बाल प्रदीपालाय। दिदोम दालि आरो आलु बाथोन बेनो गोथाव दे। माबायानो जायालै आंना दाबो जि गोबावसै। आब'आ बहानि? आङो माबानि गसाइगाव क'क्राझार गसाइगाव। मामा आदा दिदोम बे जेबि ब्लगखौहाय साबसक्राइब खालामनानै हो आदा आंनि बोराय। माबाखौनो नैहाय जायाबो आङो ब्लु खालामना होनो नागिरदोंमोन। जायाबो सेरबाबो जाया नै रागासो ओंखारबाय आं। लाइक हरदो आदा दिदोम। जाबायगोन एबार। आदा दिदोमाव दहाय ओंख्रि संहरनायाव खोन्थाहराखै आब' सोरांनि लाइभआव। ए आदा दिदोम माथो नोङो दहाय आब' सोरांनि लाइभआवहाय ओंख्रि संनायखौ खोन्थाहराखैनो उनु सोंहरनायखौ दं बायदि मोनदों माथो होननानै। ए साबसक्राइब खालामखानायसो नामा? नैहाय एखमबा माबा खालामनो नागिरबाबो जाया गोरोंथारना आंबो रोङा।
साबस्क्राइब खालामना होदो लाइकखौनो हरासै गावस्रा रावबो प्रदीपआबो हरासै होनदां प्रदीप नोंहा अबेनि मोनथाय बिसोरखौथ' आं मोनथिजोबखायो उनुखौबो मिथिखायो अबेनि ओमफ्राय आदा दिदोमखौबो मिथिखायो अबेनि अबिनासखौबो मिथिखायो आं एडिटिं खालामगासिनो दं आब' आं गाबोन आपडेट होगोन बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेजनि फेस्टिभेल भिडिअखौ दे हो नायगोन नेनानै थाबाय नोंनि गोदान भिडिअखौ आङो नायखायो आरो नों फेसबुकआवबो शेयार खालामोना बेखौबो नायखायो आङो अनु नार्जारि आंनि लोगो गोजासो गासिबो आंनियाव फैनाया गोदान फैखायाखै रावबो अके आब' जेबिखौ दा जेबिखौ नै गोजौआव थाबबाय नंगुमैनि चेनेल 61 साबसक्राइबार नो हनै जेबो भिडिअबो होआ जेबो होआ साबसक्राइबारखौ खमायनायखौसो रागा जोंलायबावो ओमफ्राय दंखायोथ' दंखायो आदाना दंखायोबालाय दंखायोसै दे भिडिअखौनो होआ गोदाव सोरावसो बेना ओमफ्राय भिडिअ होबाय थायो आंना भिडिअखौ माखासे प्राइभेट बानायनाया आंना वाट्स आवाराव खमायजोब्बाय ओमफ्राय बोसोरसेयावनो बानायनांगौ ना मानांगौ होन्दोंथाय गासिबो खमायजोबनानै 200 ना 230 ना बेसिबांबाल'सैब्रा वाट्स आवारानो ओमफ्राय साबसक्राइबारखौथ' आङो बारा सिन्था खालामा गाव लासै जाबा जाबाय ओमफ्राय बोरै जानांगौ दे वाट्स आवारानो एथ' खम आंना 230ल'सै खमायबाय आगोलाव बुरजा थांबायमोन एसे जेबेजों दंखायो थेंक इउ थानायनि थाखाय आदा दिदोम सोर फैदोंथाय लाइभआवहाय दा माबे आंनिया 500 खमायदों आब' माबाया वाट्स आवारा ना बोसोरसेयावनो जानांगौखाय खमायजोबखो ना माखोथाय खमायजोब्बाय गैया भिडिअखौबो एखमबा होनाय जाया नालाय सानफ्रामबो होबासोमोन होमबाबो उनु नोंना 1K थांबाय सिन्था गैया 1K थांना बारबावबायसो नोंना आंनियाथ' दाबो 550ल'नो ओमफ्राय 550 मानसि दं भिडिअ हगारबा बेसेबां नायो मिथिबाय 65 80 हा लिरनांदों फेसबुकफ्राव सेयार खालामोबा थांगोन एखमबा 100 बिनि बारा थाङा 100 120 जेबो नङा JRB बसुमतारी ब्लग आंनि माबायाव लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय नोंखौ बरायहरनाय थाबाय आरो गोजोननाय जासिहरबाय नोंनिसिम JRB बसुमतारी जेबो नङानो नै मामा उनु JRBआ गोदान ना माथाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय र' आङो माबा होना होनि रेन्ज मारिना होनि नै दांबाबो जायाखैलाय आंहा रागासो रोङा नालाय बोरै जाखो दांबाबो जाया नै ना मोननै कमेन्ट हराबा जाया आं रोंलायलासे 1 उइक कमप्लिट खालामनो हायाबा माइनास जायो वाट्स भिडिअ सिटिआरआ आब' नंगौगोनहाय आं खमायजोब्बाय 230ल' थाफैबाय खमायनानै लासिं सिंनो खोन्थाथाव थेंक इउ आब'नो नै सोर माबाजों JRB बसुमतारी ब्लगजोंहाय लोगो गैया लोगो जालायदो ब्लु खालामना होबाय आं JRB कमेन्ट हरबाव दे मामा फुल नायनानै होदो भिडिअफोरखौहाय 3 मिनिट 4 मिनिटबाबो नायनानैहाय साबस्क्राइब खालाम ओमफ्राय अलाव होनानै लाथार आरोखि ना जों खालामबालाय माथो रावनाबो आनसाबस्क्राइब जाफिनजोबा ओमफ्राय जोंखौ मानसिफोर बानायबालाय मानो माबा आनसाबस्क्राइब जाजोबो आनजाजोबो मानो मा खारननि थाखाय लाइभ फैबाय था अब्लानो जागोन होननानै हनैलै आदा गोरलै गोरलामफोरनि थाखायनो दाबो उन्दुनायखायसो फैनो मोनदों नै उन्दुदों नै उन्दुनायखायसो दसे फैदों आरो भिडिअ नायै नेटाबो आंना मोनाबाथाय जोबफैयो 1.5 GB नालाय लाइभखौनो फैनोनो मोना प्रदीप नार्जारि खालामबाय आब' जेबिखौबो सापर्ट दे नोंखौ बेक खालामाबाबो आं खालामहरगोन बेक खालामहरगोन आङो
नै आदा दिदोमा मा होनदों जिआरबि नोंखौ लोगो खालामनो थांगासिनो दंनो नै जिआरबि नोंबो बेक खालाम हरफिनजोब दे कमेन्ट हरनानै दोनजोब आगैमोन आदामोन जिआरबि नाव गाव बेक खालाम हरफिनगोन स' सुइट बिबियानो थेंक इउ थेंक इउ उन्दुगासिनो गथ'आ उनु नोंजों गैया माथो आं लोगोनो नै उनु नोंजों प्रदीपा लोगो गैयानो लोगो जालायदो दे आंबो एबारनिफ्राय लाइभ फैबाय थानोसै मोना मोनायाव दै साखौ फुथुनानै स्रि स्रि दसे एक्सट्रा एमबि सोना लाखानांसिगोन जिआरबि नोंखौ सापर्ट खालामसै नोंबो खालामफिननो जिआरबि उनुआहाय नोंखौ सापर्ट खालामसैनो ओमफ्राय नोंबो बेक हरफिनबानो जाबाय ओमफ्राय उनु कमेन्ट हरनानै दोन नङाबा बावगोन बियो जिआरबियाहाय कमेन्ट हरनानै दोन ओमफ्राय बयबो गासिबो हेल्प खालामनांगौनो औ बर'जों बर' मालाय हनै आलदा कान्ट्रिफ्रावहाय मोनसे इउटुब चेनेल खुलिबाथाय नंबां जाबाङावनो गिलु फालु साबसक्राइब खालामनानै लायो मिलियन मिलियन नायो ने जोंनियासो बर'जों बर' माबालाया नायलायलाया निन्दा होलायलायो गावजों गाव प्रदीप नोंनिखौ सापर्ट खालामसै नोंबो खालामफिनदो प्रदीप थांखो ना माखो उनुआहाय नोंनिखौ सापर्ट खालामसैनो अके कमेन्ट हरनानै दोन अननानैनो जिआरबिया होनदों मा कमेन्ट हरनानै दोन जिआरबि आगै नों बबेनि मोनलाय नों फेसबुकनि फ्रेन्डसोमोन ना नोङो आंनि जिआरबि फेसबुकाव दाख्लैसो लालायनायमोन ना जोङो ना नङामोनथाय फेसबुकनि लोगो बायदिसो मोनदां जिआरबिखौ आं फेसबुकनि फ्रेन्ड बायदि मोनखादोंमोन दे लोगो जालायद दे रावबो गोदानबो फैयाखै नालाय जिआरबि मा होनदों प्रदीप नार्जारिया जेआरबिखौनो जिआरबि होनगासिनो जेआरबि नोंजोंबो गैया खालामनोसै आं बेक खालामफिनबानो जाबायनो दे खालामबानो जाबाय ओमफ्राय मामा प्रदीप फुल वाच नायनानै हो जेनेबा फुल नायनानै हो आरोना नङाबा आनसाबस्क्राइब जाफिनो ओमफ्राय ससेबाबो 3 मिनिटबाबो नायनानै माबाखौ नटिफिकेसनखौ अलाव होनानै ला आरोना होनबा राव आनजाफिना नोंगौ फेसबुकनि फ्रेन्ड नोंगौ प्रदीप अके उनु खालामफिनगासिनो आंबो उनु नोंखौ प्रदीपा खालामफिनगासिनो बेक होफिनसै जिआरबि नों अबेनि मोनलाय ओरै बाक्सा मुसुलपुर साइडनिसो होनदां बावबाय आङो अके उनु खालामफिनगासिनो आंबो नोंनिखौ लाइक मामा जिआरबि कमेन्टलायनो लाइक हरलाय जोंहा मोनसे जिआरबि आगै जिआरबि मा होननाय जाखो जे मानि मा आर मानि मा बि मानि मा बिमानि बसुमतारी आर मानि मा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आब' उदालगुरिनि औ बावदोंसो जे मानि मा जे मानि आइडिया प्रदीप नोंनिखौ सापर्ट खालामबाय आंनिखौबो खालामफिनदो खालामनोसैनो उनु होननायलाय बाव होनदों अके उनु खालामफिनगासिनो आंबो नोंनिखौ होनदों थांबाय खोमा नोंनि माबायावहाय जोंसार बसुमतारी जोंसार बसुमतारी जेआरबि जे आर मानि जोंसार जाहैबाय बि मानि बसुमतारी जाबाय नाइस नेम मोजां जोंसार नामा आंनि एक्समोन आथिं सोमावगासिनो दानो अनु दा रायथारखोनो नोंबो आंखौ माइरि थेंक इउ आब'नो
मा ओंख्रि जाखो जेआरबि थांजोबलायबाय सानैल'सै सोर सोर सानै दङ थांजोबगारलायबाय माबा खोन्थालाङाबो थांनायाबो उन्दुना दं उन्दुनानै दङना नोङो सोर सोर दं जेआरबि दं सासेया ओमफ्राय सासेयाबा सोर थांजोबगारलायबाय खोन्थालाङाबो थांनायाबो आदा दिदोमाबो सिरि सिरि ब्लड खारखोमालांबाय प्रदीप नार्जारियाबो खारखोमालांबाय नामा गैया दङ प्रदीप आगैया दङ उनु नार्जारिया खारखोमालांखो ना माखो सिरि सिरि खारखोमालांबाय दङ आगैयाबो जिआरबि नोंनिखौ 4 मिनिट नायनानै सापर्ट खालामबाय आंनिखौबो भिडिअ नायनानै सापर्ट खालामनो मामा जिआरबि आगै बे उनु नार्जारिया नोंखौहाय साबसक्राइब खालामबायनो नोंबो बेनो बेक हरफिनदो नोंनिखौ 4 मिनिट नायनानै साबसक्राइब खालामदोंनो नोंबो बिनिखौ फुल माबानानै नायनानै खालामबानो जाबाय अके होनहरदों नै उनु खारखोमालांजोबबाय सिरि सिरि आदा दिदोमाबो खारखोमालांबाय गैला खालामगासिनो खालामहैदो थांदो सापर्ट खालामलायदो दे बे आरबि एन्टारटेनमेन्टखौथ' मालाबा ज्रोम जावहरगोन आं फन नाम्बार लानानै गावनियाव जि बरायहरो बे ओमफ्राय आंनियावबो फैया ओमफ्राय माबायाबो बे राजु बसुमतारी ना राजु नार्जारिमोनलाय बसुमतारी मोनगोन बेखौबो फन नाम्बार बिहरनानै जावहरनांगौ बिसोरखौ र' दे आब' आं उनुखौ सापर्ट खालामहैनि थां खालामहै थां माबानानै नायनानै फै नायनानै खालामाबा गोमायो ओमफ्राय कमेन्ट हरफिनो आरोखि खालामदेनो कमेन्ट हर दे अब्लासो साबस्क्राइब खालामफिननो हागोन नै आदा दिदोमा फैफिनबाय आदा दिदोम आं नोंखौ रायगासिनो मिथिबाय दहायनिफ्रायनो खारखोमालांबाय आदा दिदोमा होननानैहाय खोन्थालाङाबो होननानै रायगासिनो आं नोंखौ फैफिनबाय थेंक इउ जिआरबि आं नोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै लोगो खालामबाय आंनो नै जिआरबि आगै नोंनिखौ दिदोम आदायाहाय फुल भिडिअ नायनानै माबा खालामबायनो साबसक्राइब खालामबायनो नोंबो फुल नायनानै खालामहरफिनदो आरबि आदाया आंनावबो फैथारला दानानो जा दामि जाखाबाय बियो दाना ओरै माबा नेपालिफोर ओरै माबाफोर फैलाबायोना बिनि लाइफआवहाय ओमफ्राय बिनिखायनो माबाला बियो लाइभखौ गोबाव होयोना आरो फन नाम्बार बिहरनानै थिगसे रायहरनांगौ बेखौ र' बेथाखौ र' दे आंबो नायना साबस्क्राइब खालामनि दे नायहैदो जिआरबि नङाबा दा बावगारगोन नायदो सोर सोर होदों अनु होदों दिदोमादा होदों ओमफ्राय सोरबा होदों गावखौ एदावग्राफोरनावल' थायो आदाया नोंखागौना ओमफ्राय बे बिखुंगुर ना मा नाम गथ'आ बेनावबो थांबाय थायो आं ओमफ्राय सन्जयनावबो थाङो माने एक्सुवेलि आं लाइभ नुबानो थांजोबखायो आरो बयनावबो जायनावनो नुयो बेनावनो थाङो थिग ओमफ्राय बे सासे मा नाम मोनथाय थाङो आं हिनजावफोरनावबो नामफोरखौ बावलाजोब्बाय आब' आं एडिटिं खालामफिननोसै नोंनि लाइभआव दसे नायना गोजोननाय थाबाय दे गुड नाइट आगै अबिनाश उन्दुदो अबिनाश नोंनि फन नाम्बारखौ लानांगौ दे जोंहा मालाबा माबा लोगो हमनांगौ भिडिअ बानायनांगौ नोंनि माबा केमेराजों फट' खेबजानांगौ आंहा मालाबा दे आरो मालाबा गामिफ्राव जोङो बुंखाफ्राव थाङोबा लोगो हमनांगौ दे अबिनाश आगै जिआरबिया होनदों मा खालामबाय उनु आगै खालामबायनो हनै ओमफ्राय उनु आगैया होनदों आं आदा आरबिनाव सानसे गैयाबाबो थायो चार्ज गैयाबाबो थायो आंबो थाङो बेनावहाय ओमफ्राय कमेन्टसो हरनाय जाया आङो एखमबा नायबाय थायो आरो मानसिखौहाय थब्लाब्लानो
ओमफ्राय जागोन दे आब'नो अबिनाश फेसबुकआव लालायसै दे अबिनाश बावथ' अफाय जाबावनो थेंक इउ JRB नो JRB आगै नोंखौ उनु आगैयाहाय गोजोननाय जासिहरदों माबा थेंक इउ जासिहरदों दिदोम आदाया मा होनदों नोंनाबो लाइभ फैबाय था सम सम आं दिनै फैदावबायना आदा गाबोन सानसे थानानै समफोर बेबायदि फैबाय थागोन आं बेबायदि टाइमावनो फैगोन आङो एक्सट्रा नेट सोना लाखानोसै आङो फैबाय थानो थाखाय आंना साबसक्राइबारानो बारायथाराखिसै लासिंसिंनो लाजिबायसो आङो वाट्स आवाराबो 230ल'नो खमायनानैहाय ओमफ्राय सर्ट भिडिअ हगार माबा बे सर्ट स्टेटास मामाया थांबायमोनलै आदा अबिनाशआ गुड नाइट थिनहरबायमोन थांखाबाय बियो अबिनाश थांबायगोन ना नोङो नै आदा दिदोमा नोंखौ माब्रै दं होनहरदोंमोन सावना फिसा खालाम मासिबां सावनो होननानै नायो थांबाय दा थाबैनो 1K जाबा मोजां जागौमोन आब'निया औहाय सापर्टखौनो होआ रावबो आंखौहाय वेलकाम उनुनो मामा एखमबा मामा साथाम साब्रै जेनेबा आङो आरबिनि माबायाव लाइभआव थांसै ओमफ्राय साब्रै साबा खामायनानै लाबोनोसै मा जेनेबा साबसक्राइब खालामना लाबोनोसै ओमफ्राय आं बिसोरखौ खालामनाया साबसक्राइब बेनो थाबाय थायो ओमफ्राय बिसोर आंखौ साबसक्राइब खालामनाया बेलासियावनो बा अखानायै फुङावनो आनजाफिनजोबसै साबा लाबोदोंबा 6 जनानो थांफिनो मानो बिदिथाय प्रदीप आगैया मा होनदों उनु बेक खालामफिनबाय दे नो खालामफिनबायनो उनु नोंखौहाय आगै उनु आगै गुड नाइटआ मोनामदोंहाय गगासो मोनलायलायसिगोन थांबाय आदा दिदोम माबायाहाय अबिनाश आगैया थांबाय अलाव होनलाय बे हारसाफोराथ' खालामफ्लायोगोनल' ओरैनो भिडिअ नाया मुंनाया साबस्क्राइब बिदि लिंकआव थांनानै साबस्क्राइबल' खालामहोगोन हारसाफोरा आयु रिं लाइट बायदिसिना बायनांसिगौ आहाबो माबा बानायनो सर्ट भिडिअ बानायलाबायनो मोसादलाबायनो थेंक इउ प्रदीपनो नै प्रदीप आगै नोंखौ उनु नार्जारि आगैयाहाय थेंक इउ जासिहरदों ओमफ्राय लोगोसे लाभ जासिहरदों आं थांथ'नोसै आब' भिडिअ दसे नायनो दे आगै दे थांदो दसेबाबो टाइम होनायनि थाखाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय उनु आगै थांदो दे आंबो उन्दुनोसै सिस्टार दे उन्दुदो आदा दसे फैनायनि थाखाय नोंनिसिमबो रोजा रोजा गोजोननाय थाबाय गुड नाइट उनु आगै गुड नाइट आदा दिदोम रेन्जखौ बोखारफिनदो र' बोखारनाय आङो बोखारफेराखै आङो दिनैसो फार्स्ट टाइम बोरै बोखारोथाय नै सेरबाबो जाया आंना मबाइलानो जाखो ना सेरदोनांगौसो आयु सेरबाबो जायाहाय नै अबाव सेरनांगौ जाखो दे मानसि खर'आव सेरनांगौ नामा बाल नै बोरैबा जागारलायबाय नै आदा दिदोमनिखौ रेन्जखौ बोखारबाय आङो बाय बाय आब' बाय बाय गुड नाइट बोखारबायगोन आङो माने सेरबाबो जायाखै जिनिसा ओमफ्राय मा होनदों नै फंसे बाथ्रा सोंनो आं इउटुबखौ साबस्क्राइब खालामना होबा साबस्क्राइब खालामफिनग्राया लस जायो नामा मानो बायो साबस्क्राइब खालामनो बेनोथ' जादों जोंसो बुजियोना हनै रावबो बुजिया ओमफ्राय प्रदीप नार्जारि आगैया मा होनदों JRB सापर्ट खालामहरबाय आंनो मामा JRB आगै नोंखौ प्रदीप नार्जारिया सापर्ट खालामहरबायनो प्रदीप नार्जारि आगै आब' आं नोंनिखौ बोखारदो नोंनि ब्लुखौ बोखारसै ना आगै र' नै जागारलायबाय दसेनो बेना
बोखारबाय आगै ओमफ्राय ब्लु बोखारफिनबा मा जायो आं मिथिया सोरबा खोन्थाहरलाय आंनो मिन्थियोबा प्रदीप आगै ब्लुखौ बोखारफिनोब्ला मा जायो जेनेब्ला जिआरबि नोंना वाट्स आवारा बेसेबां थांखो सापर्ट खालामनायाव जेबो लस गैया आंथ' सापर्ट बयनिखौबो सापर्ट खालामफिनो नोंगौ आगै अनु नों होननाया सैथो खोथा सापर्ट खालामनायाव जेबो लस गैया ओरैनो साबसक्राइब खालामनानै दोननायाव भिडिअ एसे नायनायावहाय अनु आगै नोंनिखौबो बोखारसै नामा आंबो मोजां मिथियानो 131 आंना वाट्स आवारा मा खालामनो सोंदों प्रदीप नार्जारि कमेन्ट खालाम अन्नानै थांजोब्बाय बाय बाय गुड नाइट कल मिलेंगे फिर से